साबधान 23 तारिख साल हंगाय जों जतनो साइमानो जों जिनि एडिसि मानमानि साल अ सालनो रिक सावैनो जों जिनि प्रत्येक लायै जों फ्लैग रक ति सालायो गरम लायो अबा हायिं दं हंगाय जों जिनि ताबु फ्लैग ति सानाय जिनि इएम गरम गोनां रबीन्द्र देव बर्मा Jibra mata long live, Long live, long live, Jibra mata long live, long live, long live. Lokang, Lokang. Sorry, Thomas citizen le long live, Long live, long live, long live, long live. Jini man thay mari nơi, Mari nơi, mari nơi. Ye khai cho ba choli nơi, Choli nơi, choli nơi. Ye khai 120 feet man will pass mắc khai nơi, Mắc khai nơi, mắc khai nơi. Ye khai cho ba choli nơi, Choli nơi, choli nơi. Jibra mata long live, Long live, long live. Bubagra. mutu playe जों मनि लेवो जों फुटबल थांनाय जिनि एडिसि न तैयै ग्रंनो जों मुतु खलायै साबसा जों 1 मिनिट गायसना दिदो 1 मिनिट जों निरबता पालन स्टार्ट साबधान विश्राम आयं उयं जतन कहम ताई तिनी चिनी म सिमना ब्लक कमिटी बाय जुगाल रिजार्व तिनी 41 41तम षष्ठ तपशील दिवस म पालालायमानि पांडा म पांडा फाइमा जागा चिनी ब्लक प्रेसिडेंट निर्मल देव बर्मा वर्किंग प्रेसिडेंट अमित देव बर्मा TWF नि चिनी ब्लक प्रेसिडेंट गस्पेल हालाम ताई बिनि लगिसं ताई और चिनी डिस्ट्रिक्ट नि वाइस प्रेसिडेंट ताई चिनी और सब जोनल नि चेयरमैन ताई जत्तो तिनी फाइनाय खाजानि ताखुकते बुक जोंनो बेलाय बेलायखाना हामबाय मारुओ जों जतनो तिनिनि अ सालनो बरम रिवै तामनि बागै जों तिनी और चिनी बाना तिसालाय हिमालय 1984 सालनि 23 तारिख आगस्ट तिनी नाहाय सालनो केंद्र सरकार प्रयात प्रधानमंत्री इंदिरा गांधी भारतनि संविधान 49तम संशोधन खालायै त्रिपुरानि
অর্থাৎ উত্তর পূর্বাঞ্চলনি অর্থাৎ ইন্ডিয়ানিনো প্রথম 6 শিডিউল যে রুল যে আইন পালন পাস খাইমানি অ আইन पास खायनायनि सिगां चिनि गोबांमा चिनि नेतारक अजमारक गोबांमा बर'नो लांमार लांखा जों 6 शिडिउल माने ओंखायनो मानिया 1967 सालनि सिमि एक नागारे 17 বছর चिनि त्रिपुरा हास्तेनि যত त्रिपुरा सारक आसुक ও গণমুক্তি পরিষদ রখাই বড় বিরোধিতা খাইপানো हाइपनो चिनि त्रिपुरा सारक CPM पां खाइथों कांग्रेस पां खाइथों आजराव जतनो समर्थन खायै शेष पर्यन्त केंद्र सरकार ताई राज्य सरकार चाबो खायै भारतनि संविधान संशोधन खायै आ दिननो बिल पास तिनि हाइ सालनो बिल पास खायनानै बाध्य मांखा खाजानि ताखुकते बुकुकसक नरक जतन साइमानो 6 शिडिउल चालु माने यागुलो फानो जों एरिया डिमार्केशन मानफानो ताबुकबो गोबांमा चिनि त्रिपुरा सारक 6 शिडिउलनि फादाराव दंबायखौ बरंनो 6 शिडिउलनि बिसिङाव तुबै 6 शिडिउल राज्यनि मर्यादा मानानि बागै एबं भारतनि संविधानाव जे धारा दङ সেই ধারাनि मुताबिक जोंनो दाक्ति दाक्ति रेडि हिनैनो ताबुक चिनि आफ्रु समाचरण त्रिपुरा नगेन्द्र जमातिया हरिनाथ देबबर्मा ताई द्राव कुमारी आं संहाय गोबांमा ताबर ताबर नेतारक गामि आमसाइनि अनेक चिनि इंटेलिजेंस जारा बयस्करक बरंनि चबा TSF त्रिपुरा सुंदरी नारी बाहिनी आजरानि जोंखा आजरानि सेकेंड स्टेपनि लिडारक आबो हाइखायै चबा खालायमानि आफ्रुजा नेतृत्वक तिनि करिखा बरंनि फला शान्तिनि बागै जों कायतनि थानिबनि फला शान्तिखाय तंथं ताबुक बुबाग्रानि नेतृत्वे चिनि महाराजा प्रदूत किशोर देबबर्मा बिनि जे गुबै एवं बिनि जे एनार्जेटिक बिनि जे लिडारशिप एवं बो जे त्रिपुरासाना हामजागै त्रिपुरासाना थानसा खायै ताबुक जे बुसखाङो जे सबाक्रा खायतंमानि अ सबानि बिसिंतिबो जों आशा खायो जों माननाय तबे तिनि कग्नमा सानाय तिनि त्रिपुरा हास्तेनि जत त्रिपुरासा लुकुरंनो जों थानसामा तंनाय लगी मारिनाय साबतामो खालाय खालाय आबो कतरिया तिनि भारतनि स्वराष्ट्र मंत्री एवं भारतनि कतर कतर हिंदीनि तामने बनो होम डिपार्टमेंट कतर कतर अफिसारक तिनि बुबाग्राबाय आसुगै चुक्ति पइनो मांखा ताबो कार्यकरि इन्याखो एवं ताकलाय नरक नुखना अ थानाय जुलाई मासनो उत्तर पूर्वांचलनि 10टा जिला परिषदनि जत लिडार्स गोरोंसा जागा थानसा खायै 6 शिडिउलनि बिसिङाव 125 एमेन्डमेन्ट दाति दातिखाय चालु खायै डाइरेक्ट फान्डिं दत्त दफ्तर एडिसि याफानानि बागै वन प्लेटफर्म एकटा जागा तुमनानि बागै तिनि चिनि बुबाग्रा शिलं गुवाहाटी एवं दिल्लीओ जे थानसा खालायमान माने आबो चिनि दाबि माना थांतेने बेलाय बेलायखायनो सुबानाय एवं जों खाख्लायो चिनि पयतो दङ जोङो ताकलाय 2024 नि बिसिङाव कायसे बिराट चिनि दाबि मानानि बागै जों आसा खालायो किन्तु जों थानसामा दंनाय असं नंसिथं जतनो हामबाय सरकार सुमु जे एडिस हाफान फासिंथै ताबो वातै नम्बर बाय नक बाय थिने रन बागै नरम फासिंथै मुसासक सुबा मुरना आबाय ततं ताबु एडिसि नि यागो डिजास्टार मैनेजमेंट नि कोनो फान्ड करै हाइपानो जों जतटुकु सम्भव स्टेट गभर्नमेंट बायनो कलबरेटर माने कंग खायै जयेनलि विजिट खालायो एवं जों आरो हयतेनो जा माने सुबावो आबोनि परे जों जेखाने थांखा आ जागाव जों चिनि अफिसार रंनो तलांगै जेखाने बान बायखा जेखाने हारवा कुआगै बरक थैखा आरो जत्त जागानो चिनि लिडार्स रक थांजाक चिनि EM रक थांजाक चिनि CM रक थांजाक चिनि जत्त दिनि ब्लक बेरेमनि थेके सेंगिनाय ओ विलेज कमिटी थेके सेंगिनाय जत्त बेरेमनि ना जों अर्डार जाक एवं बुबाग्रा बिनि जत प्रोग्राम तंमानि दिल्ली शिलं एवं कालचाराल फेस्टिवल तंमानि आबोनि परे चिनि खुमुलंग कतरखाय बान्दा खायनाय मानि आबरनो जों बन्द खालायै जों अ जरा तंथंनायनि जराया अ जरा मुसामुंनो जत बन्द खालायै जे बरक जों जालो खालाय तंखा अरन्दी खालाय तंखा मासे माने यां तंखा आबो जत दिगनो खबर नाहारै जों ताबुक राज्य सरकारनो जों खबर पाठकै तंगा एवं एडिसिबो जा मान माने
जे मानसाक जों सबालाय दङ हामबाय